Hei balor, live-खौनो बरिंथार मोनबायलै आं। नोंलाय बाल, आंबो लोंनो मोनथाराखैलै बिराद गोबाव जाबाय, बिराद बरिं मोनगासिनो आं लाइभखौ। मा खालामनोलै लाइभखौलाय जेबोआनो जाला माथो। बेनोथ'लै टेनसन लाइभफोराबो बाहाय बांला लोंनो मोनबा बाहाय खान्थि मोनो गोसोफोरा। नोंहालाय मा लोंनो मोनाखै? न'आवनो दंखायो माथो भान्दारालाय। मा आयंआलाय जुमाय संला नामा आजिखालिलाय? संलाया खेबफ्रि बिमाया संगासिनो। थोबसेबो लोंनो होआ बाल बिमाया मिथिबाय। एक लोंगोन होनना गासैखौबो हिसाबाव बथलाव दोनजोबो साल्ला। मासे डेन्जार बिमा मोनदों आंलाय। ए नंगौ आयंआ बिदिसो खालायो। अहाय मा जाल्लासो बिमानोबो डेन्जार टेकनिक इउज खालायखादों होनबा आयंआ। थारमाने खान्थायाव दोनबा हिसाब मोननाय नङाना, बिनिखायनो बथलाव सोना दोनदो आरोना। खान्थायाव दोनबा नोङो इसे लायै लोंबाय थागोन ना। डेन्जारखा आयंआ खिन्थु। है बाल आंना बिमाया डेन्जार सैतान खेबफ्रिलै बालनि। पेन्सननि फैसाखौबो थाइसेबो होआ आंनो, गावनो लाना दोनखोमायो। आयौ थैबाय नोङो पेन्सननि फैसाखौ थाइसेबो मोना? मोनगा बिफानि पेन्सननि फैसा थाइसेबो मोना आङो। आयौ पेन्सननि फैसाखौ लाबोखांनानै दिहुनखांनानै लाबोनानै अबाव दोनो मिथिबाय? नों आसरित मोनगोन, डेन्जारखा। आयौ माबा माइरं थेमा, सिनि थेमा, अबेबा फट'नि सिं डेन्जार बिफोरावसो दोनखायो। सियादिखासो बिमाया। आखाइ खरसा बाहाय बांला दिहुननो होननानै खावलाबायनो नागिरो। बिमानि फैसाखौ थाइसेबो मोना। मालाय फैसाखौनो एरसोनायखौनो डेन्जार जायगायाव एरसोखायोबालाय अबाव मोनो नोंलाय? बाल मा जाबावनो, आखाइ खरसबो दिहुननो हाला, ओरैबायसा बेकार जाबाय। ओइ बाल बेरग' पार्टि खालामनोसै दे। गोसोफोरखौ टेनसन मोनबाय थादों। पार्टि खालामनो मोनबा एसे लोंनो मोनबासो गोसोफोरखौ मोजां मोनगोन खोमा। थु लोंलाबायनोसै। सैमा साला पार्टिनि नाम लानो फैदो। अबाव मालानो गैया माथो। नोंहा माल दङ? बेकार गोजा मालानो गैया, मादो पार्टि खालामनो? मानसियाबो ओरैनो खुदै गगासिनो। ओइ इखुनु पार्टिल'खौनो ओइ बाय हातका खेलसो पार्टि जानाया। थु आंनाव आइडिया दङ, मस्त आइडिया दंखायो। थुदो होमबालाय थुदो माखौ गोबाव खालामगासिनो? थौ आजा भाई आजा थौ। आज मौसम बड़ा बेमान है बड़ा। ए बावगारदोसो बाल, गुनजेरखौ फन खालायनो र'। खालाय बे पाप्पिया जावनायाव एक्सपार्ट दे। ओइ गुनजेर अबाव दं? न' दंना गैया? अ दे दोंबा ओंखारबो खदाल गंसे लाना फै, खदाल। दे थांगासिनो लानो दा। डेन्जार पार्टि खालायनांगोन खिन्थु दिनै। र' दे न'आव हाबलांनि आङो, गामसा गानलांनि गामसा। अ दे जागोन दे। माबा लावगि दोंना गैयालै लावगि? गैया। साला खि जानाय बोरमाया मा जाखो दाबो सफैला। हेलौ ओइ फान्था साला मा दाबो सफैया नोंलाय? थांग्रा थाङालाय बाल? है फैलाबा सानैजों थांसै थु। ओइ फैगासिनो र' नेना थानोसै। है ये एन्टनि गरं दं बेयाव, एन्टनि खारे। ये गरं मोनमारदो दङ। दे खन' लेन्जाव हमना लाबो लेन्जाव। ओइ सुवा लेन्जाव हमना हायो नामा दा? खन'बा मोनगोन नामा? फाग्लानो खदाल लाबो खदाल। गरंआलाय गोथौथारलै, आखायानो सहैला। जिबौफोरसो दोङो आमिलि बाल। खदालाबो मा बाल बुथुवाथार सोरानि खदाला। जागोन जाव। आदै मेंबायलै खन' मोनहाला जावमानांसिगोन। बजरंबली की जय एन्जर जावनाय जय। मा एसे गोलोद बाल खदालालाय, जय बजरंबली की। दे मोजां जाव दिनै पार्टि जाथारनांगोन। मानखांनायनि गावाबा जना थादो इयाव जेबो नङा। थां बेफोराव गरं नागिरनो थां। इसोरनो जाहोबाय थादोसै दे साला, आं ओरैनो गरं नायफ्लायनो र', जावखायाबा आंहा फ्रियावनो मोनजाबानो जागोनलै। साला फ्रियावनो जागोन सानदोंमोन, जावनो गोसो जाबाय बारुरुनो। है थांसै मासेल' मोनबाय, एसेबां गोबाव जावबाबो मोनला। थौ बाजोब्बाय आं बारुनो। जालायबाय नामा? जालायबाय फान्था साला। मा जालायखो एन्जर जावनायालाय? मा थांजालायखो? मोनाबो मायाबो मासेखौनो सोर सासेया जानोसै बालनि।
मादों नोंहालाय न'आवलाय एन्जरजोंनो फैनानै माबा थांनो खाना जाग्रायानोसो माइपानि मादों नोंहालाय न'आवलाय खोब हिन्जाव थानायबादेन मिथिगौ नोङो हिन्जावजों उन्दुहैबाय थागौमोन हिन्जाव गैया बाल गैया नोंहालाय मा न'आव थांनो बिलाय माबाय था साला बादुलानि जातफोर जानायावल' खां खामानियावल' जेबो गैया जाव मासे मोनबावबानो जागोनलै आलु होनानै जागोन मिक्स खालामनानै माखासे नुनाय बायसा नोंमारगो आलुखौ बारा होनांगोन नोंमारगोलाय आलुखौ आधा केजिसो होखागोन बेदरखौ दरसे मोनजाबानो जागोन या या यो यो औ मा नांथारखो मा फैला खदाला मा गोरा नांथारब्रा ओइ बाल खदाला फैलालै मायबा नांथाबाय गोरानो बोनोनो हाला माथो जेबो खामानि सामानि मावाथ' न'आव जबाय थायो दा खदाल गंसेखौनो थिखांनो हायाखै जाबोरा साला ओइ सैमा बोग्रा लेक्सार मानि नङा नायफैनाय नों खोब खामानि मावग्राबा खोब खदाल जावग्राखाय नायफैनाय बोफायनाय नङा आगोबा बेसेबा गोरा नायफैनाय जाखोब्रा सनानि बागसफोर मोनबाय नामायब्रा जोंलाय बोरै जाग्राय खदाल गंसेखौनो बोनो हाया बोनाय हागोबाबो या या औ मा नांथामारलै फैमारखै या औ मा फैयालै बोबाय थाथोलै इसोरो आंहा हले बोनायाव गैयालै बारुदनो या जर लगा के ओइ फाप्पि साला मा हाथा देखायदों मिनिगासिनो बोफाय खदालखौ बोनो हायाखै नांथाना दोङो ओइ मानि सेंग्रा नोंसोरलाय सानै जानाबो खदालखौनो बख'नो हायाखै दै गोलैबाय आयौ गामसायाबो थाबोबाय लानथक जाबाय आयदै गोलैबाय दा दिनैसो नुबाय बालिनि आसोल मालफोरखौ नोंना इदिस' गामसा गुनायखायसो नुबाय आगोल उन्दैयाव नुनायानो देरना इदिसो जाबाय ओइ बुन्दाफोर सैमा बुन्दाफोर नोंसिना जेरै आंनाबो ओरैनो माखौ मिनिबाय थादों आंखौ थिखांनो गारै थिखांफाय गामसा लाबो बुन्दाफोर दिनैनि दिनावसो आंबो आन्टारपेन्ट गानफ्लाङाखै लाबो गामसा आयदै खिथु गरमाव मायबा हाबनाय बायसा मोनबाय आं खिबु गरम आरे साबाय थादो मायबा हाबबाय खोमालै दिनै नायफैनाय खिबु गरमखौ नायफैनाय मा नाया आङो नों खिबु गरम नाय दे नाय आं केमेरा खेबगोन केमेरा ओइ सैमा बुन्दा नोंनो हागौबा नायफै नोंनो फै आयदै आया हाला मायबा हाबबाय खिबु गरमाव दे बखबाय आयदै गन हाबबाय बायसा मोनदों आं आया जालालै जोंबो नायमारनांसिगोन उपाय गैला दे आरो नोंनिखौनो नायग्रोनोसै दे अबाव मा हाबदोखाय अबाव गन हाबदोखाय जेबो गैया माथो आयदै देलै बख'दो मोजाङै नायनो हाया नामा पाप्पिसथ' साला आंहा मबाइल थिखांलै फेसबुकआव होगोन साला Yeah, 1, 2, action! Yeah. ओइ सैमा बुन्दा देनाय थिखांनाय र' नोंखौ बख'थो र' नोंखौ गाराङो र' मोनबाय बेसेबा गोदौ हाबखादों सासुनो आया थैसिगोन गोबां दिनै आया गबाय नै बेसेबा गोलावखा दासो सान्थि मोनबाय दे गसंनो हाला आं मोजाङै हेनाय नायनि बेसे गोलाव गैरा गना बेसेबा गिदिरखा एसेबां गिदिर